खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ 34.3 कोटी रां थगायनानै रां जानायनि दायाव अरुणाचल प्रदेशनि पुलिसजों हमजाबाय। ऋषिराज बरकटकियाया नाहरलगुन पुलिसनि एसपि नीलम नेगाया फोरमायथिनाय बायदिब्ला नंखाय सोरखारि फोरमान बिलाइ बानायना आरो गोजौ थाखोनि मावख'गिरि राजखान्थियारि दैदेनगिरिफोरजों मोजां सोमोन्दो दं होनना अरुणाचल प्रदेशनि राजेश अग्रवाला मुंनि सासे सुबुंनिफ्राय 34.33 कोटी रां कम्पानि बानायनायाव रां खाथायनायनि मुङाव जाख्ल'दोंमोन। थांनाय 2022 मायथाइनिफ्रायनो रांखौ लानानै थगायबोदोंमोन। ऋषिराज बरकटिकखौ हमनाय समाव अरुणाचल पुलिसआ गोबां अजद गोनां लेखा बिलाइजों लोगोसे गंबा मबाइल फन, गंसे मार्सिडिज गारि, नोगोद 1.50 कोटी रांजों बोखांनो हायो। समबारखालि बिथांखौ पुलिसआ बिजिरसालियाव हाजिर खालामनानै 10 साननि थाखाय गावसिनि बेंखनाव लादों होनना मिथिमोनदों। बीटीसी सेक्रेटारिएटआव मार्केट सेटेलमेन्ट कमिटिनि कम्पेरेटिभ स्टेटमेन्ट रिपर्ट प्रसेसिं मिटिं खुंफुंनाय जादों। एमसिएलए दनेश्वर गयारिया मासि सामलायनायजों खुंफुंनाय जालाङो। हाथाइ गोरोबथाया एबा मार्केट सेटेलमेन्ट ओनसोलारि फालांगिखौ गोख्रों खालामनाय, खाजोना बांहोनाय आरो फालांगिरिफोर, फानग्राफोर आरो बायगिरिफोरनि थाखाय मोनसे हेफाजाबारि आबहावा सोरजिनायाव गोनांथार बिफाव लायो। थांनाय बावैसो सान सिगां बीटीसीनि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलनि 112 हाथाइफोरा टेन्डारआ जोबनायनि उनाव दिनै सेटेलमेन्टनि सायाव गिबि मेल खुंनाय जायो। चिरां जिल्लानि बासुगाव टाउननि बुटियापारायाव नंखाय गुबुन हादोरारि जौनि हेंथायै आबगारि बिफाननि सिग्रोमनाय मोनसे स्रोत सुलुंनि बिथाजों संदाननानै गुवाहाटीनिफ्राय फैनाय मोनसे आबगारि हानजाया बुटियापारायाव थानाय लंकेश्वर देबनाथ आरो दीपक देबनाथनि न'आव सिग्रोमना नंखाय गुबुन हादोरारि जौ बानायनो थाखाय बाहायजानाय गोथां मुवा, गोदान मुगानि बटलिं मेसिन आरो हाग्रायाव दोनखुमानानै थानाय लाख लाख गुबुन हादोरारि जौनि लांदां बथलफोरखौ जब्द खालामो। मोनसे दुखुनांथाव जाथाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि आरो बोथियाबिल पाटगावनि थागिबि प्रफुल्ल महन्त ब्रह्मनि आंगो बिमा हरमन्ती ब्रह्मआ 65 बोसोर बैसोआव रुंसारि जानानै थांबाय। न'खरनि सोद्रोमाफोरा फोरमायनाय बायदिब्ला बिथांनि नोरजिया देहाखौ डक्टरनि सुबुरुनजों मोजां फाहामथाय होनो गोबाव समनिफ्रायनो नाजाबोदोंमोन आरो थैनानै थांनाय समसिमहालागै बङाइगाव सापागुरिनि एसटी आगुस्टिन हस्पिटालावनो फाहामथायखौ न'खरनि सोद्रोमाफ्रा होदोंमोन। रुंसारि बिथांनि सोरगोआरि जिउ आलो गोजोननि थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा इसोरनियाव आरज गाबहरदों। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा बगाजुलियाव हाग्रानि मैदेरनि जिउ खहा। तामुलपुर जिल्ला कुमारिकाटा हाग्रा बिफाननि आवथायाव गोग्लैनाय बगाजुलि सनालिपारायाव थांनाय हरनि समाव हाग्रानि मासे मैदेरा थैनानै थाङो। खमैबो 2 बोसोरनि मासे मैदेर फिसाया हरखाबै थैनानै थायो। जाथायनि बागै मिथिनाय बायदिब्ला थांनाय हरनि समाव खमैबो 4 हाग्रानि मैदेरनि फालोआ जाग्रा आदारनि आंखालजों सनालिपारा गामि फारसे फैदोंमोन। गामि फारसे फैनानै मा जाहोनाव हरखाबै बेफोरबादि थैनानै थाखो रावबो रोखायै बुंनो हायाखिसै। हरनि समाव जुब जुब अखा हाबाय थानाय आरो मैदेर बिमानि गाबख्रावबाय थानाय सोदोबखौ खोनानानै साखाथिनि सुबुंफोरा उन्दुनाय गैयै जानांदोंमोन। फुंनि समावसो बे हाग्रानि मैदेर थैनायखौ खौरां लानायनि गेजेरजों मिथिनो मोननाय जायो। जाथायथिलियाव कुमारिकाटा हाग्रा बिफाना सफैनानै थासारिनि बागै खौरां लायो। मख'नाया गोनांदि भारत भुटान सीमा ओनसोलनि गामिफोराव हाग्रानि मैदेर फालोआ फैनानै गोबां सुबुंफोरनि जिउ खहा आरो न' बां आबाद बायदिफोरखौ खहा खालामबाय थायो। बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला सुबुंफोरनिनो गावथारनायाव बेबायदि बोलि जानांदों होनना अजद खालामदों। गसाइगावआव बासआव सासे फरायसुलि आरो आइजोखौ गाग्लोबनाय जाथाय। तुलसीबिलनिफ्राय बासआव गाखोनाय सेंग्राया सासे फरायसुलिखौ ब्लेडजों गाग्लोबो। उनाव राइजोफोरा सेंग्राखौ बासनिफ्राय बोख्लायो आरो सेंग्राखौ बासनिफ्राय बोख्लायनायनि थाखाय अन्थाइबारियाव खायसे राइजोफोरा बास सालायग्रा आरो हेन्डिमेनखौ गाग्लोबनायनि अजद थिखारो। फरायसुलिया गसाइगाव बीएड कलेजनि फरायसुलिमोन। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव फोसावनो लादों गेदेमा रन्जन दैमारिनि बागै। जों मिथिगौ मोनसे समाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय हारिनि रैखाथिनि थाखाय बर'नि हाथियार लाग्रा आफाद जोनोम होनानै गोबाव सम सोरखारनि हेंथायै दावहा नांबोनाय बयजोंबो मोजां मोनजाग्रा रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियाव दङ। सिबिआइ केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव बिथांजों लोगोसे माखासे बारग' एनडिपि केडारफोरा जेलाव दासिमबो दं। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि 2022 नि गेजेराव सुप्रिम कर्टनि
गोदान हियारिंनि थारिखआ पाब्लिक डमेनाव फिन फोसावजायाखै। उखिलफोरनि सम मोनै आरो गुबुन आयेनारि जाहोनफोरनि थाखाय हियारिंआ दोनथ' जागासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। बेराफारसेथिं बिथां गेदेमानि बिनानाव डक्टर अनजालि दैमारिनि नाजानाय आरो गोबां बारग' एनडिबिफोरनि गोख्रों नाजाबोबाय थानायजों गोबां खेब हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै। जेराव गोबां खेब बेल हियारिं जानो गोनां समावनो उखिलफोरनि सम आरो खाबु होनो हायैनि जाहोनाव गेदेमा रन्जन दैमारिनि हियारिंआ आद्रा जानानै थानो गोनां जादों। माब्ला बिथांनि फिन हियारिंआ जाफिनगोन? माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव, बर' हारिनि गेजेराव, नखरनि गेजेराव उदां जानानै फैनो खाबु मोनगोन? बेराफारसेथिं बर'नि गोबां गोजौ थाखोआव थानाय दैदेनगिरि राजखान्थिगिरिफोरखौ आथिखालाव गेदेमा बिथांनि फारसे जेबो बाथ्रा बुङै, गारां दिखाङै उदां खालामनांगौनि थाखाय सोरखारनि हेंथायै जेबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै। सोर गारां दिखांगोन रन्जन दैमारिनि थाखाय, बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बर'फोरनि थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों एक्स एनडिबिफोरनि जेंना, बारग' एनडिबिफोरखौ जेलनिफ्राय उदां लाबोनायनि दफाया दंमोन। नाथाय बे दफानि गेजेरजों रन्जन दैमारिनि अनगायै माखासे बारग' एनडिबिफोराल' उदां अख्राङाव फैबाय। एक्स एनडिबिफोरनि जेंना, साख्रिनि जेंना, थांना थानायनि थाखाय राहा खालामनानै होनो थाखाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव एबसु, एनडिबि, इउबिपिअ आरो आसाम सोरखार, भारत सोरखारनि जथायै बिटिआर एकर्डआ जानानै थांदोंमोन। जाय एकर्डआव गोबां दफाफोरा दंमोन। बेनि गेजेरावनो बारग' एनडिबिफोरखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनानै बिथांमोननो थांना थानायनि खाबु खालामनानै होनाय दफाया आद्रा जानानै थायो। बेराफारसेथिं गेदेमा रन्जन दैमारिया दिनैनि समाव मानो बेबादि जोबथेसालियाव थाबाय थानो गोनां जाखो? जेरावनाखि बिथाङाबो बिटिआर एकर्डनि सासे सागानगिरिमोन। सोर गारां दिखांगोन गेदेमा रन्जन दैमारिनि थाखाय? सोर दैदेनगिरिया, सोर राजखान्थिगिरिया उदां लाबोनांगौनि थाखाय हाबा मावगोन? बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। आसा खालामो बिथां गेदेमाया जाहाथे जोंनि गेजेराव थाबैनो फैनो हायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसि आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एइचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एइचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358865 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।